खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ 2025 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावबाय आरो लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ आं उसुर खन्थाइ बिजाबनि थाखाय उदालगुरि जिल्ला पानेरि हालामनि उत्तरकुसि गामिनि अमर खुंगुर बर' बिथाङा मोननो हाबाय। नैथि खौराङाव दङ चिरां जिल्ला गुरुबासा प्राइमारिनि सिङाव थानाय दक्षिण नांदलबारि सुर्य बस्ति गामिनि सा 150निबो बांसिन इउपिपिएलनि मददगिरि रायजो राजाफोरा बिपिएफ हान्जायाव जगदान जादों। जगदान जानाय रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनिफ्राय जेबो मदद मोनाखै, स्कुल लामा बानायनानै होआखै आरो मन्दिरबो बानायनानै होनो बुंदोंमोन, बेखौबो बानायनानै होआखै। 5 बोसोरा ओरैनो बारलाङो होनना बुंथिदों रायजो राजाफोरा। थामथि खौराङाव दङ गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि लकनाथ नार्जारिनि फिन खनसेबाव बाखनायथाव खामानि। जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामिनि रायजो राजाफोरनो अखानि बोथोराव हान्था मेलानि जेंनाखौ नोजोर लाखिनानै सरकारि बिथांखिखौ नेबाय थायालासेनो लकनाथ नार्जारिया गावनो रां गारनानै गंसे औवानि दालां बानायनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों सिन्द्रिजरा गामिनि रायजो राजाफोरा। ब्रैथि खौराङाव दङ चिरांनि बिजनीआव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। बिजनी सियालमारि सकआव हमनो मोनदों सानै ड्राग्स फालांगिरिखौ। बिजनी महकुमा पुलिस बिबानगिरि रुपज्योति दत्तनि दैदेननाय मोनसे पुलिस हान्जानि सिग्रोमनायाव हमनो मोनो। पुलिसनि आखायाव गोग्लैनाय फालांगिरिफोरा फारियै रेजाबल हक आरो हाकिम सिकदार होनना मिथिनो मोनदों। फालांगिरिफोरखौ बङाइगाव फारसे थांबाय थानाय समाव बिजनी सियालमारियाव हमनो मोनो। फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों आबुं गं 15 कन्टेनार बोखांनो हायो। बोखांनो मोननाय ड्राग्सनि लिरथाया 21.11 ग्राम आरो सानैबो फालांगिरिखौ बिजनी दुथुरिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। 5थि खौराङाव दङ काछारनि बांगारपाराव हारां दैमानि दालां बायदों। अन्थाइ रोगानाय गंनै दामफारा दालांखौ बारनो नाजानाय समावनो दालाङा हरखाब बायो। 6थि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबनि सेरफांगुरि रामफलबिल दखरा अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि परिमल रायआ गावजों लोगोसे 70निबो गोबांसिन मददगिरिफोरखौ लानानै बिजेपि दोलोआव जगदान जाबाय। 7थि खौराङाव दङ खान्थि बोसोन आरो आखु दानाय सल' बिजाबनि थाखाय थुनलाइगिरि बिनय कुमार ब्रह्मआ साहित्य एकाडेमि गथ'सा थुनलाइ बान्था मोननो हादों। क'क्राझार जिल्ला दतमानि थागिबि इउएनबि भकेसनेल हाइ स्कुल हाब्रुबारि सेरफांगुरिनि लोगो गाहाय फोरोंगिरि बिनय कुमार ब्रह्मआ 2025 इं मायथाइनि साहित्य एकाडेमि गथ'सा थुनलाइ बान्थानि थाखाय सायख'जादों। 8थि खौराङाव दङ धुबुरीनि उनाव लखिमपुरनि गंसे नामगरनि साखाथियाव आयेन बेरेखा मोसौ बेदर मोनदों। लखिमपुरनि एङार खवार दुखुवाखाना सिरिंसुक गामिनि नामगरनि साखाथियाव गारना दोननाय गांसे मनायाव मोसौ बेदरखौ मोनदों। 9थि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोआ गसाइगाव सहरनि बाङालि हारिनि सानसुमैफोरजों गसाइगाव सहरनि जेंनाफोरखौ लानानै सावरायलायदों। मैया बिटिआरनि बिथोन बायदियै एमएलए जिरन बसुमतारीनि दैदेननायाव गसाइगाव प्रेस क्लाबाव बाङालि हारिनि सानसुमैफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय मेल खुंफुंदों। मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो गसाइगाव सहरनि गोबां बाङालि हारिनि सानसुमैफोरनि बाहागो लानायाव गसाइगाव सहरनि जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हागोन बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। 10थि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय बालिजान फरेस्ट लाउदांगि दिलबाले सेन्टार आरो बलाथान ओनसोलनि दालाङाव जौ सिगारेट आरो ड्राग्स बाहायखुमानानै हर गेजेराव दादागिरि दिन्थिग्राफोरनिसिम बिश्वनाथ जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिफोरा गोख्रोङै नायबिजिरगोन होनना खौरांनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिदों। 11थि खौराङाव दङ बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना पस्ट ग्रेजुवेट टिचार सा 137 आरो ग्रेजुवेट टिचार सा 1199 गासै 1336 फोरोंगिरिफोरनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ उदालगुरि जौमा फरायसालिनि अडिट'रियाम नब्लाङाव गथायनानै होदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ थोंजों बिथोन होदोंमोन दि फोरोंगिरि सायख'नायाव जेबो रोखोमनि गोरोन्थि जानो मोना होनना बेखौ जगदीश प्रसाद ब्रह्मआ मिथिहोदों। जुदि सोरबा मोननाङै बिजाथिया सायख'जायोब्ला बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै सिइएम प्रमद बर'आ गोख्रोङै बुंदों। सायख'जानाय सा 1336 फोरोंगिरिफोरा गोबां मेरिट दं होननानै जों सानो आरो फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन। फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौआ फोरोंगिरिफोरनि सायाव बांसिन सोनारो। बिटिआरआव गोदानै फोरोंगिरिनि साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बाहागो लायो।
12थि खौराङाव दङ बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा समाज बिथिंनि सायाव गोख्रों नोजोर होनानै बेंटलनि दुर्गापुर थावनियाव कालि फुजा ससान फालिनाय समाव ताश गेलेबाय थानायखौ नुनानै जायगायावनो सावनानै फोजोबस्रांदों। 13थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया GMCHआव थांनानै फाहामथाय लागासिनो थानाय BJPनि सिनियर लिडार बारग' MP बिजया चक्रवर्तीखौ खौरां लाहैदों। बिजया चक्रवर्तीनि गोनां जानाय फाहामथायखौ होनो थाखाय गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। 14थि खौराङाव दङ बड'फा रेइनब' इभल्युसन मिशननि गेजेरजों बेरगाव बियाबाव दावबायसा बर'आ बेसेन लायाजासे नानि फुवान राननानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि बाथौ बियाबनि फुख्रियाव बेसेन लायालासेनो दावबायसा बर'आ नानि फुवानजों लोगोसे नानि जाग्रा आदारखौ राननानै होयो। हाबाफारियाव दावबायसा बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बेनि अनगायैबो बेरगाव महकुमा रैखाथि बिफाननि मावख'गिरि दुर्ग किंकर शर्मा, आसामनि फावखुंगुर नयन निलिम बरुवा लोगोसे गोबां रायजो राजाफोर दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। 16थि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला राङापारा माइनावस्रि गामिनि सन्जय बसुमतारीनि बिसि 24 बोसोर बैसोनि माइनाव बसुमतारीया थांनाय 17 जुन 2025 इं खालारखालि गामिनिनो सासे दाउ बयलार दानग्रा लान्द्रा बसुमतारीजों खारखोमानानै दं। माइनाव बसुमतारीया सासे हाबा जाखानाय आइजो, 9 आरो 4 बोसोरनि सानै फिसाज्ला दं आरो लानानै खारग्रा लान्द्रा बसुमतारीयाबो बिसि आरो सासे फिसाज्ला गोनांखा। बेनिखायनो सावगारियाव नुनाय बिसोर सानैखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6381 450 278 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो हिन्जावनि न'खरनिफ्राय खावलायदों। 16थि खौराङाव दङ बिजनीआव फिन ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुङा बिजनीनि दुथुरिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि बानेश आली। बानेश आलीया बङाइगावनिफ्राय साइकेलजों बिजनी फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसजों हमजायो। पुलिसआ हमजानाय बानेश आलीनिफ्राय गं 13 ड्राग्सजों बुंफबनाय प्लास्टिक कन्टेनार आरो गंसे मबाइल फन जब्द खालामो। आन्दोआरि खौरांनि सायाव बिथा खालामनानै बिजनी गेरुखाबारि लामायाव दुलानि दैमानि साखाथियाव पुलिसआ ड्राग्स जगायग्राखौ हमनो हायो। जब्द खालामजानाय ड्राग्सनि लिरथाया 18.75 ग्राम होनना मिथिनो मोन्दों। 17थि खौराङाव दङ मेरबांसुबा BCDCआ Btr सरकारनि बड'लेण्ड CEM काप जोलुर गेलेनाय बादायनायखौ खुंफुंबाय। उदालगुरि जिल्ला खालिंदुवार बियाब मेरबांसुबा BCDCनि मासिगिरि गपाल बर'नि दैदेननायाव खान्थालगुरि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड CEM काप जोलुर गेलेनाया खुंफुंजायो। गेलेनायखौ बेखेवना होयो खालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप कुमार बर'आ। हाबाफारियाव बाहागो लायो मेरबांसुबा प्राइमारि UPPLनि आफादगिरि प्रफुल्ल बसुमतारी, खालिंदुवार UPPL फार्मार सेलनि आफादगिरि अमर दैमारी, टंला स्पर्ट्स नडेल अफिसार लुकपुर रहमान, समाज सिबियारि रन्जन दैमारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। 18थि खौराङाव दङ फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय BPFनि साखाफारा मैया 4 नं जुमदुवार बियाबाव BPFनि बुथ सन्मिलन हाबाफारिजों लोगोसे जुमदुवार बियाबनि गासैबो गुबुन गुबुन बिबानाव थानाय BPFनि मावफारियाफोरजों मोनसे गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। बे सावरायनाय हाबाफारियाव BPFनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्म, गसाइगाव जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि नरपति ब्रह्म आरो जुमदुवारनि बिजाथि उइलियाम नार्जारी आरो गोबां मावथिफोरा बाहागो लादों। प्रहलाद बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPFआ 26 था मासि लाना सरकार दागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथियो।